Moja tadi leda kalau ini waktu sahabat beri foto sana punya. Budaya di mama mau ke. Mama. Malah kena bosan ada ndo ye. Kau nusun lagi di mana dah yang terjala. Kenapa bisa berhenti? Video undang. Nih sekelap dah apa jantan kelap dah. Ih, tangannya. Habis lain bener kan? Mana dia lagi kayak kamu nuh? Oमफ्राय दख'नाखौबो बेलेग गानना फैनानै दासो अखान्थि मालायखौ गाननानै आंबो हाबायाव थांदों ना बोरैबा गुबुंले नुथार हेल' लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनैयो जोंहा बिजावजालिया दिनैसो आलासि गोदान जानो थांदों आरो न'आव ओमफ्राय नै गारियाबो मोनफैखाबाय बिसोरो ओंखारबाय दङ नै गारिया बेयाव गंसे दङ ओइ नानियालाय जोंहा सनाया थांगोन आं देलायहोखांबाय बिखौबो आङो थांथ'ला माने दायो बिसोरो फैबाथाय बिसोरनोबो ओंखाम होनांगोन ना ओमफ्राय आङो खामानि मावनो थाथ'नोसै न'आवनो दा बिसोर थांनायखौ एसे लानोसै आङो ओमफ्राय दा फैफिनबाथाय लासिगोन बिसोरखौ फैजोबाखैसो माथो मानसिफ्रा बिसोर थांगोन नै जोंहा गावदान मारिनायाव बिबान खुलिग्रायनोमोन सासेया अ नों खुलिग्रा नङा दे ना अबे खुलिग्रायालाय फैयाखैसं नै सासे ओमफ्राय गारियानो नै बिनि नै हिनजाव गोदानजों थांफाग्रा माखा दे एसे नुजालायदो गोदान गाननायनि मानो लाजियो नोङो बेसे साफा नुदो गावखौ दिनैयो नै दख'नाजों बिराद समायखादो मानसिया ओमफ्राय नै सासेया बेयाबो बिराद समायखादो दख'नाजों मोखांखौनो खोन्थिबावलायासो नै ओमफ्राय जोंहाना फिसाजोआ मोसानासो खोथिबावबाय दं आरो नाय जायाखै नामालै दाबो गासिबो खनसे बाय होनलां थांहांनायनि आंखौ आं थांनो मोनासैना नोंसोरजों Ini nang video sedih नै थांहांनायनि आइ बाबाखौ खुलुमलांनोसै खनसे जाहा टमिया एबाव ज'आं द' अ नैयाव फैनानैया सिगाङाव थांमानोसै होनबा नोंसोरो आंखौ गारनानै मा इसिथार नोंसोरो आंखौबो लांफाथारा वा मालाय गावसोराल' ओयाव हौवाफोर नै बेयाव हिनजावफोर सिख्लाफोर बेयाव सेंग्राफोर खैजोन जाखोबा इयाव जायगा थोला नामालै बेराया गेब्लेसिगोन दा मानसि फिसा खालाखा दे बाय होबावदो गासिबो खनसे बाय दे मोजाङै थांदो मोजाङै फैदो
Ở đây. Này लोगोफोर सानाबो हाबबाय ओमफ्राय जोङो दायो हराव इसोरो फैबाथाय ओंखाम होनो थाखाय रेडि खालामगासिनो आरो आलासिफोरबो फैफागोन जानो हागौ माबा माबि लाबबाथाय दोनफैनोबो जानो हागौ ओमफ्राय नै इयावसो स्रां स्रां नुदो दे एसे खोमसि साना एसे खोमसि जाबायानो ओमफ्राय आङो दहाय हाबा जाहैदोंमोन आरो हाबा जाखांनानै फैबाय आंबो मोनफैबायबो संखाबायबो आइया मैगं खिनिखौ हाना दोनदोंमोन ओमफ्राय नै आंना लोगोआ बिल'थार हारसिं संगासिनो आङो बियो आंनो जगार होग्रा मस्ला मस्लि देनो होदों आं बेखौ ओमफ्राय आखायावनो देफ्लांना लालायलांबायनो बिसोरा आरो सामब्राम होनाया मोदैया नैयालागि बोहैलायोमोनलाय सामब्राम होनानै गाबनाया थुङाखौ दैनि अरा गोमोरदोंमोन नै मोनसेया खोबग्राया फिसाद्राय जादों साराय गिदिरथार बान्दा कबि आलु मटर लाब्रा ओमफ्राय नैबेयाव ओंखाम संगोन आरो दै जानदों आङो ओमफ्राय नैबे बेदर दहायनो रुखांनानै सान्दुं होना दोन्दोंमोन आं इखो मस्लाफोरखौबो आलौ हाइजें सामब्राम गुफुर खावसे मस्ला माखा गुन्दै दंखायो ओमफ्राय नै सामब्राम गोजाया एसे गोबां सामब्राम गोजा हाबा सासे मानसिया गाबा जायो सोरबा आरो लाब्रायाव होबायसो र' नै जोंहा आलासि जाग्राया फैफिनलायबाय दासो मोनफैदो नै खैथा जाखोलाय टाइमा अयथासार खालामजाखादोनो मालाय बाबु खालामजादोनो गासै बाबु बाबु खालामजादोनो मोनसे बाबु ओइ ओइ नोंखौ अयथासार खालामदोंमोन ना इसोर दहाय इसोरखौसो खालामना हरफिननांगौ दा जों गामिनि सिख्लाफोरा एख' गैया नै जों गामिनि सेंग्रा गोजा आरो